हाय लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फ्रेन्ड्सना ब्लगाव दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दिनै नैथि मंगलबार गोथार बाथौ सान इयावनो जों थांनो नागिरदों आरो खामानि मावनो सानथामनि हाबाफारि लादोंमोन खेला गेलेनाय बादायलायनाय गथ'फोरनि ओमफ्राय बिमाफोरनिबो लादोंमोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। खर' सर' लोबखांबाय आङो स्र'नो ओमफ्राय दा नै थांलायनोसै आरो खुवायाबो मार खुखादो नुवानो खफ'आ एकदम माने लामाखौ सिनायनो हाया लामाया नै नुहुरलायानो मानसि फैनायखौबो संग्राफोरा मा मा संगोन दिनै नै जानाव आरो खनसे मा ओंख्रै दालि संदोयो ना दालि नैयाव दालिया गुदुंबाय दोङो दा आंखौ लाया मानो दे दालिया गुदुंबाय दोङो ओमफ्राय नैयाव दा बेयावबो होबावगोन दालिखौ दे ओमफ्राय इयावबो होबाय जाबाय दे दा मैगङा हांनानै जबाय दं नै जायनि गथ'फ्रा मोसागासिनो बुट बोसोरारि नैथि मंगलबार जोंनि बे बाथि खुंगा साइनासालियाव जिरायफैनो थाखाय खावलायदों फोरबो फालिथाय सोरबाफोर मोसाखाव बाथौआ हाय लोगोफोर मोसानो रेडि जाखाबाय नै जोङो खेराइ मोसानो नागिरदो नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम खालामखाबाय नै बेयाव मोसानायनि फिसाजोफोरनि दा थिखांबाय थानो गाबोन माबासिगोन एंगार जाबाय नै जोङो खेराइ मोसानो नागिरदो बिहामजो ग्रुप बिरगोस्रि फोरा ओंखाम जाहांदो नै आलासि बरायनो हांख्रायना लाबोदो
मानसि गोदोर फैबाय ब्रा मानसि गोदोर फैबाय Arah